दिनै दुलाराय बर' फरायसा आफादनि रायमाख' बड'फा हाउसनिफ्राय जों खौरां मेल लानाय जादों। बेयाव बाहागो लादों आंजोंनो दुलाराय बर' फरायसा आफादनि लोगो हारिमु नेहाथारि बुदिराम बसुमतारी आरो खौरांगिरि लोगो नोंथांमोन। दुलाराय बर' फरायसा आफादा बड'फा मिशन फर सास्टेनेबल चेन्ज बा बड'फा गोजोरथियारि सोलायनाय मावथांखिनि गेजेरजों आसामाव थानाय गुबुन गुबुन जिल्लायाव बर' माहारिबो थानाय जायगायाव बर' राव रायज्लायनो रोङै फोरखौ जों बर' राव फोरोंनो थाखाय बर' राव फोरोंथाइ मिरु गायसननायनि मोनसे थांखि लादोंमोन आरो बेखौ थांनाय 1 जुन खालारनिफ्राय जों जागायदों। गासै 10 जिल्लानि 18टा मिरुआव गासै जोङो बे हाबाफारिखौ जागायदोंमोन आरो जागायनायनिफ्राय जों दिनै दान मोनसे बारबाय। दा बेयाव जों मोजां मोनसे फिथाइखौ जों मोननो हादों। दा बै जायगानि गोबां रायजो राजाफ्रा बाहागो लादों आरो बिथांमोना खोब इन्टारेस्टलि सोलोंनो गोसो जानानै बिथांमोना फैदों आरो सोलोंदों। गोबाङानो गोबां आवगायबाय, गोबां रोंबाय। दा बेनिनो दिनै मोन 16टा सेन्टाराव गासै 1203 माने बेयाव बाहागो लादों राव सोलोंनो थाखाय। दा बेखौनो जों दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय बेयाव बाहागो लानाय साफ्रोमबो बिथांमोनखौ साबायखर बावगोन आरो जोंखौ जेब्लाबो बिदिनो हेफाजाब होलांबाय थागोन जों बेखौ मिजिंथिदों। आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि जे मोनसे गिदिरथार थांखि बियो जोङो दिनै मोगथां महर मोनबाय आरो बियो फैबाय थानाय समाव आरोबाव 5 दानसिम सोलिबावगोन। दान मोनसेयाव जों गोबां आवगायनायखौ जों मोनबाय आरो दान मोनबा दंबावो। बेयाव जों आसा खालामदों बेयाव कमप्लिटलि जोंनि जि थांखि बियो जाफुंसार जाहैगोन। दुलाराय बर' फरायसा आफादा गुन गोनां सोलोंथाइखौ लानानै गोबां खामानि मावदोंमोन आरो बेखौ देग्लाय जोङो बेखौ गुन गोनां सोलोंथाइनि जांख्रिखांनाय जि मोनसे मावथांखि बेखौ लानानै जों हाबाफारि लादों आरो बियो बोसोरफ्रोमनिबो जेरैबायदि जाबोदों देग्लायबो बिदिनो गोलोम बोथोरनि जि बेसेन नाङै फोरोंथाइ बादा बेखौ जों होबोबाय थादों। मानोना गोलोम बोथोरनि समाव गोबां फरायसाफ्रा क्लास बन्द' थानायखाय फरायनायजों सोमोन्दो गैयै बा फरायनायखौ दोनथ'यो आरो गोबाङानो माने क्लास गैयैखाय न'आव थानानै ओरैनो थाबाय थानाय जायो। बेखायनो जों दुलाराय बर' फरायसा आफादा बे मोनसे गिदिरथार थांखिखौ लानानै जि बेसेन नाङै फोरोंथाइ बादा बेखौ जों खालामबोबाय थादों। देग्लायबो गासै दासिम सोरबा सोरबाया माने 20 खालारसिम बा सोरबाया 15 खालारनिफ्राय जागायजेनगोन। अब्लाबो दासिम गासै 10 जिल्लायाव गासै 92टा आनसलिकआव 262 मिरु दिनै सेन्टाराव जोंनि कचिं केम्प सोलिगासिनो दङ। बिनिनो गासै फरायसाफोर बाहागो लानायाव 10,848 फरायसाफ्रा बेयाव बाहागो लादों आरो बे जोंनि मोनसे गिदिर